क'क्राझार हलथुगाव आरो कसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव दिनै हा गैजायै गोबां नखरफोरनो हानि फोरमानलाइखौ राननानै होयो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि सिङाव गासै 7144 नखरफोरनो हा मोनथायखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि गोलाव बोसोरनि उनाव अरायथायै हानि मोनथायखौ मोनफुंनायाव बे मोननै डिभिजननि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। जों हलथुगाव डिभिजननि दा गोसोआवथ' गोजोननाय मोनदों। दा मोजांखौनो मोनबाय आङो। नि मुंखौ मोननाय खाथा जानो नागिरनाय बायदिखाय आङो मोजांखौनो मोनदों आरो जिखुनु दा गोजोननाय मोनदों आङो। दा हानि थाखायनो जोङो बिराद खस्थ' सोलिनानै दङमोन नालाय दा हाया जों जानाय बायदि मोननायखाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो। मख'नो गोनांदि प्रमद बर'नि दैदेननायाव आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नाजानायाव दासिम बिटिआर सरकारा बबे जायगायाव रायजोफोरनो बेसेबां हा पाट्टा राननानै होनो हानायाव जाफुंसारदों। दिनै बेनि सायाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मिन्थिहोगोन। 2021 मायथाइनि 25 जानुवारियाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरियाव सा 5744 नखरफोरनो हा पाट्टा होदों। बेनि उनाव 2022 मायथाइनि 5 मेआव बिश्वनाथ जिल्लायाव 598 नखरफोरनो हानि पाट्टाखौ होनाय जायो। बेनि माखासे साननि उनावनो सनितपुर जिल्लायाव सा 1717 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होदों। 2023 मायथाइनि 25 जानुवारियाव गहपुर हालामाव 1587 नखरफोरनो हानि मोनथायखौ होबावदों। बेनि उनावनो धेकियाजुलियावबो 632 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनो हानायजों लोगोसे दिनै आरोबाव खेबसेनो 7144 नखरफोरनो हानि फोरमानलाइखौ राननानै होदों। जागायजेननायनिफ्राय लानानै बिटिआर सरकारा दासिम गासै 17422 नखरफोरनो हानि पाट्टाखौ राननानै होननायाव जाफुंसारदों। मख'नाया जोबोरैनो गोनांदि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सिगाङाव बाथ्रा होनाय बादियै दासान्दि फारि फारियै रायजो राजाफोरनो हा पाट्टाखौ होगासिनो दं। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।